खुलुमबाय गोजोन मोनाबिलि समनि गोथार हामग्लायनाय बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय। दिनै आं मेथाइ खननो होननानै चेनेलाव नुजानो फैयाखै। दिनै आं मोनसे टपिक लानानै फैदों, सर्ट टपिक। बे सर्ट टपिकनि नामानो जाहैबाय प्रेयार बा आर'ज। आं दंफैयो सेरफांगुरि, क'क्राझार सेरफांगुरि गंगा दावथं गामियाव आंनि बैनायनि न'खराव दीपक मुसाहारि। नमस्कार। बिथाङा दीपक मुसाहारि आंनि बैनाय। बिथांनि न'खराव अर्थात आंनि बिहाव हौवासानि न'खराव आं दंफैयो। बिथांनि फेमिलि मेम्बार्सफ्रा गासैबो ओरै जिरायनानै दङ। बेयाव आंनि चेनेलाव केमेरायाव नुजानाय नङा दिनै, नाथाय टपिकआव बिथांमोना बाहागो लागोन आरो आंनि फेमिलियाबो दङ ओरै जिरायनानै। दा जों टपिकखौ आरम्भ खालामसै। टपिकआ जाहैबाय आर'ज। आच्छा, आङो प्रथम सोंगोन बैनायखौनो, आर'जखौ मानो गाबनांगौ? अर्थात धोरोमाथ' बुहुमाव गोबां धोरोम दङ आरो गोबां मानसियानो, गोबां हारियानो गुबुन गुबुन धोरोमाव दङ, खिन्थु बयबो आर'जखौ गाबनांगौ होननानै बुजियो। बुजिनानैबो करर करर मानसिया आर'ज गाबा आरो करर करर मानसिया आर'ज गाबो। दा नोंथांनि मथेब्ला आर'जखौ मानो गाबनांगौ? मा सानो? आर'ज गाबनायाथ' बे गावबा गावनि सायावसो जाहैबाय ना सार। आर'ज गाबनाया सोरबा आर'ज गाबो जानो हागौ, खिन्थु जाय मानसिया, जाय सुबुंफ्रा जेनेबा गावनि धोरोमखौ मोजां जेनेबा सिबिलांनो जाय सानो, न'खरनि थाखायबो आरो जाय धोरोमनि थाखाय जेनेबा प्रेयारनि थाखाय, बा बे जाय धोरोमाव हाबो बे सिगां गावनि गोसो गोरबोफ्रा माने गोसोफ्रा थिग जानांगोन, गोग्गो जानांगोन। बेनि उनावहाय इसोरखौ गाबज्रिनांगौ। मानोना इसोरखौ गाबज्रिनाय माने नोंनि न'खरनि गासै सुबुंफोरनि थाखायबो, खैफोद आफोद खैदां खैफोदनि थाखायबो आरो गावनि लाइफ, गावनि संसार जानायनि थाखायबो, न'खरनि थाखायबो प्रेयारखौ खालामनांगौ। आरो आर'ज गाबाब्ला मा जागोन? आर'ज गाबाबा बेखौथ' आं बुंनो हाला। कौटि कौटि मानसिफोरा आर'ज गाबाखै, धोरोमाव दङ खिन्थु आर'ज गाबनांगौ होननानै मिथियो, खिन्थु आर'ज गाबाखै आरो आर'जबो गाबा। आर'ज गाबनांगौ। बिथांमोना माने माबाफोर लस जादों नामा? बिथांमोना लस जानाय जायो बेखौ आङो बुंनो हाया। मानोना बे गावनि सायावसो जाहैबाय, गावनि सायावसो, गावनि फोथायनायनि सायावसो। बांसिन सुबुंफ्राथ' आंनि मिथिनायाव गावबागाव धोरोमखौ लानानै माने आर'जखौ प्रेयारखौ खालामखायो। थिग आहे। ओमफ्राय आंना मिसेसा माबाफोर बुङो नामा? आर'जखौ मानो गाबनांगौ बा गाबाब्ला मा जायो? गाबनांगौ। आर'जआ जाहैबाय जोंनि गोथार जिउमानि थाखाय। जोंनि जिउमायाव जे बायदिसिना रोखोमनि बायदिसिना गाज्रि मोजां साननाय फैयो। आर'ज गाबोब्ला जोङो गोसोखौ ओरैबायदि गोजोननाय, साफा मोनो आरो बेनो आरो जाय जेरै धोरोमाव थायाथों मानो गाव गावबागाव नियमजों गाव गावबागाव आर'ज गाबनांगौ आरो आर'जखौ गाबाब्ला मा जायो? बेयो बिसिनि खोथा। जाय आर'ज गाबा बे बिसिनि खोथासो। आर'जखौ मानो गाबनांगौ? आर'जखौ गाबथारनांगौ। नोङो इसोरानो गुदि, जोंनि इसोरानो दिन्थिलाङो जोंखौ खैफोद आफोद जेनिफ्रायबो बियो जोंखौ रैखा होयो। फिसा फिसौ खांनाय, संसार जानाय, जेरावखि थाङा मानो जोङो इसोरनि नाम लायाबानो ससेबो आगान सुरनो हाखाया। जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांनिसिमबो। दा आंबोथ' बेबायदि एसेबां एक्सपार्ट नङा बा एसेबां धोरोम गुरु बा साधुगिरिबो नङा आङो, खिन्थु आंनि मोनदांनायाव, बुजिनायाव बा गोरों गोराफोरजों फंफा फंनै बिदिनो सावरायनायाव मोनसे स्पेसियेल ट्रेनिङावबो थांदोंमोन अबसे आङो सानसे। माने मेनानो जाहैबाय आर'जखौ गाबथारनांगौ होननानै बुंदों। जोनोम मोननायनि उननिफ्राय जेब्लानिफ्राय जों बुजिनो हायो जे आर'जखौ गाबनांगौ, बै समनिफ्रायनो गाबनाया मोजां। मानो गाबनाया मोजां? जे जोंनाव मोनसे जिउमा दङ, आत्मा होननानै बुंनाय जायो। बेयो जोबोद गोथारमोन बा गोथार। बे आत्माया गंसे ग्लासाव गावनि महरखौ नुनो मोनो, नाथाय ग्लास सिङाव हाबनानै गैया। बेबायदिनो बे गोथार जिनिसा जोंनि बे सोलेराव, देहायाव हाबनानै थाया, नाथाय बेजों बेबायदि ग्लासाव
महर मोखां नुजानाय महरैसो जों थायो होननानैहा जोङो धोरोमाव मिथिनो हादों। सोरबाया बुङो आत्मायानि बेयाव थायो ना आत्मायानि बेयाव थायो ना आत्मायानि बेयाव थायो। आत्माया नोंजोंनो दङ, बेखौ जिउमा जायखौ बुंनाय जायो सोल। जेब्लासिम दङ अब्लासिम नोङो बे संसाराव रायज्लायगासिनो दङ, गावनि खामानि मावगासिनो दङ, सोलिगासिनो दङ। जेब्लानो बे आत्माया जिउमाया नोंनि बडिनिफ्राय पार्टआव बाहागोआ मा होनना बुङो इसोरा लानानै थाङो बेखौहा, अब्लानो बे बडिखौ जोङो थैनाय डेड बडि होननानै बुंनाय जायो। थ' आत्माया ओरैबायदि गोथार जिनिस, बेयो माने पार्ट अफ गड। बडिफ्राबो पार्ट अफ गड, किन्तु मेन जितु सोल जिउमाया इसोरनि बाहागो। थ' मा जायो, जोङो जोनोम मोननायनि उननिफ्राय बायदिसिना साननो हायैयाव, बुजिनो हायैयाव बायदिसिना गाज्रि लामाजों थांफ्लाङो, गाज्रि साननाय हनाय खामानि मावफ्लाङो। आत्माया जिउमाया जोबोद दुखु मोनो। जेब्लाबो नोंनि जों थाफानाय बे जिउमा आत्माया सानबाय थायो जे नों मानो बेबायदि। अर्थात नोङो गोजोनब्ला, नोङो थार लामाजों थाबायोब्ला बे आत्माया जोबोद गोजोन मोनो होननानै बुंनाय जादों। दा आरजखौ बेनि थाखायनो गाबनांगौ, जोंनि आसल रिमट कन्ट्रला, जेरै टिभिखौ सेरनानै होयोबा रिमटजों टिभियावहा अन जायो, फेना गिदिंगासिनो दङ, सुइचखौ अफ खालामना होयोबा दानि फेना अफ जालांगोन। थिग बेबायदिनो नोंनि जोंनि जिउमा बे रिमट कन्ट्रला इसोरनि आखायाव दङ। सेकेन्डआवनो बे जों अफ खालामना होयोबा दानो जोङो गावनि बिमा बिफा माने न'खर संसार गासिबो नागारनानै बिरलांनो गोनां बाध्य जागोन। थ' जाय जोंनि रिमट कन्ट्रलखौ हमनानै दङ, बिनि खाथियाव जाहाथे मोजाङै मोनहैफिननो हायो, बिनि खाथियाव बे आत्माया जाहाथे मोजाङै थाहैफिननायनि राहा लामा मोनो, बिनि ब्लेसिंखौ जाहाथे मोनो, बेनि थाखाय आरज गाबनांगौ। आरज गाबनायखौ गोबाङानो ओरै सानो, संसार जानायाव जाहाथे हेफाजाब जाथों, परिखायाव जाहाथे पास जाथों, आंनि आइया जाहाथे मोजाङै थानो हाथों, बा जोंनि बहाबा थांनाय फैनायाव जाहाथे खैफोद आफोदनिफ्राय जोङो एक्सिडेन्टनिफ्राय बारग'यो, बेमार आजारनिफ्राय बारग'यो, दुखु दाहा खैफोद आफोदनिफ्राय जाहाथे बारग'नो हायो, बेनि थाखाय आरज गाबनांगौ होननानैहा सुबुं माहारिया सानो। आं बेखौबो नङा होननानै बुङाखै, बेबो नंगौ। नाथाय आरज गाबनायनि मेन जिथु थांखि, बे आसलते जोङो बे संसारावहा अराय सम थानो होननानै फैयाखै। जोङो मा समाव थांगोन बे संसारनिफ्राय बेखौ रावबो बुजिनो हाया। जोनोम मोननायनि उनाव सोरबा उन्दैयावनो थाङो, सोरबा गोरलैयावनो थाङो, सोरबा बोरायनानै थाङो, बा सेंग्रायाव थाङो, बुजिबाय। खिन्थु बे संसारखौ नागारनानै थांनो गोनाङा बाध्यखा। बारा दिननि थाखाय फैयाखै जों बेयावहा, एकदम काउन्ट खालामखानो हाखायो हिसाब। सोरनाबा 10 बोसोरावनो थैयो, सोरबा 20 बोसोराव, सोरबा 30 बोसोराव, सोरबा 40, सोरबा 50, सोरबा 60, 80 थांखागोना, बे गेरान्टिखा। अर्थात जोङो बेयावहा साननैसोनि थाखायल' बे संसारावहा जोङो बाजार खालामनो फैनाय बायदिसो, नंगौना नङा? जोङो बेयावहा आंनि फिसा, आंनि आइ, आंनि आफा होननानै बुंदों, बे बुंनाया दसेनि थाखायल', बे सोलिबाय थानाय समावल', बुजिबाय। बिराद आंगो। थैनानै थाङोबा खिन्थु बेखौ बयबो आउटखा, रावबो सिनायला, गैला। थ' जोङो हारसिङैनो फैदोंमोन, हारसिङैनो थांफिननांगोन। जिउमाखौ इसोरासो फाथायहरदोंमोन, आं फैनो होननानै फैयाखै, बेसो आंखौ फाथायहरदों। आरो आं माब्ला थांगोन बे दिनखौबो आं मिथिया, बेखौबो बिसोर मिथिगौ। थ' होमबा जोंनि पारमानेन्ट न'आ बहा? सेरफांगुरियावबो नङा, क'क्राझारावबो नङा, उदालगुरियावबो नङा, जेरावबो नङा। जोंनि पारमानेन्ट न'आ बिनि खाथियावसो, जाय रिमट कन्ट्रलखौ सेरनानै हर सान खोमसि सोरां जेरावबो बियो नुगासिनो दङ, मिथिगासिनो दङ। थ' जोंनि थांना थानाय, बिनिसिम मोनहैफिननांगौ लामाफोरा जोबोद खेंख्रा खेंख्रि होननानै बुंदों, जोबोद गुदु गादा, जोबोद डेन्जार, गुसेबथार। थ' बेखौ सोरां खालामनानै जुदि बिनि खाथियाव थांनानै बिनि अननायखौ, बिनि सोरांखौ, बिनि गार्डेनाव जुदि थानो लुबैयोबा,
बिनि सोरगो रायजोआव थानो लुगैयोब्ला जोङो मेन आरज गाबनांगौ। नों बिदिनो सुबुं माहारिनि बा जिब जिबिनि मोजां खामानि मावनायाथ' बाध्यखा, मावनांगोन, हायोबा मावनो हायो, मावनाया मोजां, एसे हायो नाजा। नाथाय मेनलि जिथु सोल जिउमा होननानै बुंदों, बे सानफ्रामबो नेगासिनो दङ नों आरज गाबदों ना गाबाखै, बुजिबाय? आरज गाबाखैब्ला बियो जोबोद दुखु मोनगासिनो दङ। जोङो सोरांनाय लोगो लोगो हासुदों खिदों, बेनिफ्राय दै लोंदों, बेनिफ्राय ब्रेकफास्ट खालामदों, सानजौफुङाव जादों, हराव जादों आरो उन्दुदों। जोङो जायाब्लानो लोङाब्लानो थांना थानो एसेबो हाया जों। किन्तु जोंना जे आत्मा होननाय दङ, बेनोबो मोनसे आदार नांगौ जाहैदों, जिउमा। बे आत्मानो नोङो दै दौबाबो लोंनो हाया, बियो ओंखाम रुटिफोर दौना होबाबो बे जानो हाया। आत्माया दहायनो बुंदों आङो, मोनसे ग्लासाव आंनि महर मोखांखौ नायोब्ला आंखौ नुनो मोनो, नाथाय ग्लास सिङाव ओरैनो दांग्रोमनानै नायब्ला आंखौ बेयाव मोना, आंखौल' नुयो। आत्मायाबो थिग बेबायदिनो जोंजों थाफायो होननानै बुंदों। नोंनि आत्माया नोंजों, नोंनि आत्माया नोंजों, नोंनि आत्माया, किन्तु नोंजों नांनानै थाया होननानै बुंदों, बुजिबाय? नोंनि बे फाफि बडियाव नांनानै गैया बियो, बुजिबायना? बे गोथार एकदम बिराद पियर जिनिस इसोरनि बियो। नाथाय बे नोंजोंनो दङ, ग्लासाव हाबनानै थानाय महर मोखां बायदि नोंजों दंबाय थायो बियो। सोरबा बुङो आंनि आत्माया नैबाव दङलै, सोरबा बुङो आंनि आत्माया नैबाव दङ। आत्माया नोंजों दङ, नाथाय बबे जायगायाव दङ बेखौ ग्लासाव हाबनानै थानाय महर मोखांफोर बायदिसो। थ' बेबायदि थ' इंलिसाव बुंदों प्रेयार इज फायार। मा होनदों? मैलाफोरखौ सिथुमजोबनानै सावना होयोबा मा जायो? हांगार जायो। आरज गाबबाय थायोब्ला जोंनि जे साननाय हनाय जिथु फाब गोसोनि मैलाफोरा हांगार जालाङो। प्रेयार इज दा फुड अफ आवार सोल। मा होनदों? आरजआनो जोंनि जिउमानि आदार होननानै बुंदों। जोंनि उदैनि आदारा मा? जानाय लोंनाय बायदिसिना। जिउमानो जेबो नाङा, नोंनि दै ओंखाम जेबो नाङा। मा नांगौ? आरज। प्रेयार इज दा फुड अफ आवार इउर सोल। आरो मा बुङो? प्रेयार इज दा लेडार, माने जांख्ला, इसोरनाव थांनायनि जांख्ला। बे जांख्लायाव गाखोलांनानै जुदि थांनो हायोबा नोङो इसोरनि अननायखौ मोनगोन। मा होनदों? जांख्लाथ' नङा, जांख्ला बायदि आरो मा। थ' मा खालामबाय थानांगोन अब्ला जोङो? आरज गाबथारनांगोन। आरज गाबनाय समावहा माबायदि आरज गाबनांगौ होननानै बुंदों? जेब्लानाखि आरज गाबो अब्ला नोङो नोंनि सेल्फिश आरज गाबनो नाङा। हे इसोर, आङोथ' परिखा होदोंमोन, आं परिखायाव पास खालामनानै हो, बिदि नङा। हे इसोर, आं लटारि दानदोंमोन, लटारिखौ मोनहोनानै हो, आं मानोना अबस्था गैथारला, बुजिबाय? बेबायदि सेल्फिश आरज गाबनायावहा इसोरा नोंनो ब्लेसिं होआ। नोंनो मा नांगौ, नों मा सानदों, हर सान बे नुगासिनो दङ आरो बे मिथिगौ, बुजिबाय? अब्ला नोङो मा खालामनांगोन? एकदम सेल्फलेस आरज गाबनांगौ। नों बुंनांगोन, हे इसोर, आं मा सानदों बेखौ नों मिथिखागौ, अब्लाबो आं नोंनो फोरमायनो लुबैयो। फोरमायनाया बेनोदि आं जाहाथे थार लामाजों थाबायनो हायो, आं जाहाथे कुनु गोरोन्थि लामाजों थाबायफ्लाङा, आं जाहाथे खैफोद आफोदनिफ्राय बारग'नो हायो। आंनो ओरैबायदि लामा हो जाहाथे आं नोंनि अननायखौल' मोनबाय थायो, आरो ओरैबायदि लामा हो जाय लामानि जाय सोरांजों आङो सुबुं माहारिखौ, दुलाराय मुलुगनि जिब जिबिखौ गासैखौबो आङो मा होनना बुङो, आंनि आइ, आंनि फिसा, आंनि मा होनना बुङो आंगोफोरखौ जेरै मोजां मोनो, जेरै मेगनजों माने नायनो हायो, बेबायदि जाहाथे आंनि गोहो जाथों आंनावहा। दा बेबायदि गोसो लानानै आरजखौ गाबनांगौ। आरज गाबनाय समाव गावनि बिमानि सोमोन्दै आरज गाबनो हायो, जुदि बिमाया जोबोद खस्थ' दङब्ला, मानोना बिमाया जोनोम गैया। नोंनि बिफानि थाखाय आरज गाबनो हायो, बिनि देहानि मोजांनि थाखाय, बुजिबाय? किन्तु आंनो परिखाखौ पास खालामनानै हो होनना आरज गाबनो हाया। आंनो लटारिखौ मोनहोनानै हो, बे आरज गाबनो हाया। आं थांगासिनो दङ, जाहाथे आं लामायाव एक्सिडेन्ट दाजाथों, बेखौ आंखौ नोङो रैखा खालाम, बिदिनो आरज गाबनायाबो भुल। मानोना एक्सिडेन्ट जानांगौ ना जानाङा बेखौ बे मिथिखागौ। नों मा सानगासिनो दं बेखौ मिथिगौ। नों बिनावहा ओरैबायदि बिनांगौ, खालि नोंनि जिउमाया जाहाथे सोरां मोनो, गोरोन्थि लामाजों थाबायफ्लाङा,
गोरोन्थि जाहाथे सानफ्लाङा आरो बिनिफ्राय नों आंखौ ओरैबायदि मा होनना बुङो बिदिनो मिथिस' हायै खैफोद आफोदनिफ्राय नोङो आंखौ बासाय बेखौथ' गाबनांगौ जेनेबा बेखौ मा होनना बुङो हिलिं प्रेयारफोर बायदि दा बेबायदि अब्ला आर'जखौ मानो गाबनांगौ बेखौ बुजिबाय आर'ज गाबनो थाखाय मा नाङा जोंनो फर्मुला दङ गोदो गोदायनि बेखौथ' जों नागारनो हायाखै आर'ज गाबनो थाखाय फुल नांगौ आर'ज गाबनो थाखाय गाइखेर नांगौ आर'ज गाबनो थाखाय बाथि सावनांगौ आर'ज गाबनो थाखाय धुप नांगौ बायदिसिना नांगौ आसलथे आर'ज गाबनो थाखाय दानि टेक्न'लजि बा साइन्स मुलुगाव बे डेभेलप मुलुगाव जों बुजिनो हाबाय आर'ज गाबनो थाखाय जोङो आसलथे जेबो नाङा खिन्थु आं बुङाखै नोंसोर बिबार बावनाङा होनना बुङाखै बाथि सावनाङा होनना बुङाखै बे मोनसे फर्मुला जेनेबा नोंखौ इसोरखौ मा होनना बुङो खाथियाव मोननानैहाय बेखौ आर'ज गाबनो हानाय बायदि बे गोदोनिफ्राय फैबाय थानाय फर्मुला बेखौ जों नागारनो हायाखै खिन्थु आसलाव इसोरनो नोंनि बिबारबो नाङा नोंनि गाइखेरबो नाङा नोंनि दैबो नाङा नोंनि धुपबो नाङा आसल नांगौ नैबेखौसो नों बेसेबां थार लामानि मानसि थार गोसोनि मानसि नोङो सुबुं माहारिखौ बेसेबां अनो बेसो थ' आर'जखौ मानो गाबनांगौ बेखौ निश्चय नोंथांमोना बुजिबाय आर'जखौ मानो गाबनांगौ जोंनि न'खरा बेयाव टेम्परारि जोंनि पारमानेन्ट न'आव जाहाथे जोङो गोजोन थाहैफिननो हायो आरो बिनिफ्राय बे बुहुमाव जाहाथे बेबो डिउटि अबसे पिस एन्ड हारमनि अफ दा वर्ल्ड बेखौ सानहरनाया नोंनि बे दायित्व आरो सुबुं समाजनि मोजां खामानि मावनाया नोंनि बे दायित्व आर'ज गाबनाय समाव दुलाराय मुलुगखौ बावगोमालांनो नाजानांगौ सानसेनो हानाय नङा लोंग्रा मानसिया सानसेनो जेरै नागारनो हाया थिग बेबायदिनो नाजानांगौ जेब्लानाखि आर'ज गाबदोंसो हय खिन्थु हरै आलु एवगासिनो दङ ओंखामा फेस फेस गाबगासिनो दङ बेखौसो गोसोखांगासिनो दङ आर'ज गाबगासिनो दङ आइ स्कुलाव थांनांगौमोनथ' आंहा ओरै साबजेक्टआव फरायनांगौमोन बेबायदि नङा आर'ज गाबगासिनो दङ खिन्थु आंनि गोसोआ बहाबासो बिरलांगासिनो बिदि नङा आर'ज गाबगासिनो दङ सोरबा आं खाथियावहा माखासे मानसिया माबा रायज्लायगासिनो दङ बेखौसो खोनासंगासिनो दङ बिदि नङा आर'ज गाबगासिनो दङ मेगन नायनानैहा ओम मन' होननानै बिबार बारबाय माने गारगासिनो दङ खिन्थु गोसोआवहा नोंनि आर'ज गैया बेखौ आर'ज होननानै बुंनाय जाया थ' आर'जआ जाहैबाय मा एकदम पुरा सेन्टार खालामनानै बेखौहा नोंजों नुनाय बायदि कानेक्सन खालामनानैहा दुलाराय मुलुगखौ टटेलि गोथार नोजोरजों नायहरनानै आर'ज गाबनायखौसो आर'ज होननानै बुंनाय जायो थ' दिनैनि टपिकखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों